नाफाम खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन फुंबिलि ओमफ्रायो नोंथांमोनजों मोनसे भिडिअनि गेजेरजों आरोबाव फैलायबाय आङो दिनै ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों मा ओंख्रि संगोन दा हानानै दिन्थिगोन आं नोंथांमोननो चलो बेबायदिब्ला आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो जोबजासिम नायलांबानो जाबाय जोंना लाफाया माखासे रज'दों माखासे रज'आखैनो बेखायनो एसे माबाफिनबायसो फोफिननोसो नागिरबाय ओंखायनो बेबायदि खुवायाव दोनदों निहोराव फुलकबि मैथा बाथोन नाफामजों जानोसै दिनै नै अदाबाबो रेडि जाबाय बेहाय संगोन अरानो जोङा बन गोरान गोरान खनथुमनानै बाथाम लायलाबायबाय आं एकदमबारे जेसेबां फाथिसिना होबाय माबा होबाय जेबो अरानो जोङा बना माने फैयाखै ओंखायनो गय माबानाय दंमोन बेजों संनो होननानै संनो नागिरदोंमोन आं गयाबो जोङा ओमफ्राय बाथाम दानखावलाबायबाय आङो दसे बाथामाबो गोनो गोथो जोंगोन खि जोङा जोंबाय थाबाय ओंखायनो गयनिखौ एक्सट्रा दोनहैजोबफिनजोब्बायसो आङो ओमफ्रायो बाथामजों ट्राइ नायबाय बे बाथाम गोदि गोला मेरला आग्लायलाबायनाय दंमोन ना बेजों ट्राइ खालामै खालामै एसे जोंहांहां जाबायमोन नै जोंहांहां जानायाव संसै सानबाय आं गोसोआव आरो बेबो जोङा रागा जोंनानै खनथुमफिनजोब्बायसो आङो गासिबो बनफोरखौनो संला आङो गेसावनो संसै होननानै देलाय खनथुमफिनजोब्बायसो आङो अरदाब इथाफोरखौबो रागा जोंनानै बोखारफिनजोबनोसो नागिरबाय आङो माथो जोङा ओमफ्राय दसे थानानै बिमाया बन थाग थिग फैनायखौ लोगो मोननानै लाबोबाय दाउ बिगुरा बयल खालामखानायसो आंना रुखानायसो दाउ बिगुरा रुनानै एवदबनानै दोनखानाय मैयानो ओंखायनो दै होला आङो
रेडि जाजोब्बाय आंना दायो जानाया दालि फुलकबिजों दाउ बिगुरजों नाफाम बाथोन बानलु दुन्दिया सिफ्लेनोसै जानोसै गोथावनो खुलुमबाय बयनिसिमबो ओमफ्रायो दायो आंना गासिबो रेडि जाजोब्बाय जानोसै बानलु बाथोनखौ बानायनानै लाग्रोनोसै आङो आयो जा लुगैबाय आं जानो नाफाम बाथोनजों आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला बयबो लाइक खालाम दे ओमफ्रायो मोजां कमेन्ट्सफोर हर बानलु बाथोनाबो जाबाय आंना दालि नाफाम जा गोथाव 나밤 자 끓여져 있다 비구라 나밤 머리하자
ओंखाम नांबावगौ आंनो ओंखाम लायनि आं आयौ बेरफ्रावलायदों दायो दुगैहैसै आङो ना गुरनाय नायफैदोंमोन आयौ जाखांबाय खर' लोबनांगौ खर'आ जा लेथ्रा जाबाय आंना जोंना मैगङा नै गोसोम जाजोब्बाय मैगङा बेसर